खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना दंफां आरोबाव गायबावनो नांसिगोन नोंथांमोना थिगखौनो खोनादों नैबे 10,000 फैसानियानो जा दा बेवहायबोथ' नोंथांमोना दंफां गायनांदोंमोन नङा होमबा दंफां गायनायनि नोंथांमोना प्रुफखौ होनो नांदोंमोन आरोबाव जोंहा नै दंफां गायनाया जानो थांगासिनो दा बेनिखायनो बे दंफां गायनायनिया मानि थाखाय जागोन आं बेखौ बुंनो हागोन नैबे 25,000 फैसानि थाखाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों खै थारिखआव जोंहा एबा खै थारिखनिफ्राय नैबे अमृत बृक्षया आन्दलन बे स्किमनि जे दंफां गायनाया जोंहा जानो थांगासिनो आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि बागैबा माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा दायो बायदि रोखोमनि मिटिं दावथिं सोलिगासिनो दङ बायदि रोखोमनि जोंहा केम्प खालामनाया सोलिगासिनो दङ अरुणोदय स्किमनि माखासे खामानि मावनायनि थाखायनो आरो बेनिफ्राय नोंथांमोना 3 थारिखआव मोननो हासिगोन नालाय आगस्टनि 3 थारिखआव आरो बाराथ' जोंहा गोबाव सम गैलानोसै सप्तासेल'सो दंसै होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला दा बेनिखायनो जोंहा दायो माखासे खामानि मावनाया जोबोद स्पिडआव सोलिदों जाहाथे गासिबो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 1250 फैसाखौ आगस्टनि 3 थारिखआव नोंथांमोना मोननो हायो दा बेनिखायनो मा खामानि मावनाया सोलिगासिनो दं आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अमृत बृक्षया आन्दलन जाय स्किमनि जे नोंथांमोना दंफां गायनो नांदोंमोन नङा होमबा दंफां गायनाया 2022 ना मा मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन एक्जेक्टलि आङो सनखौथ' गोसोआव गैला मायथाइखौथ' गोसोआव गैला दा जिखियानो जाया मानो नैबे दंफां गायनाय एबा जा नोंथांमोना 10,000 फैसा मोननो हादोंमोन दा बे 10,000 फैसा मोननायावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांदोंमोन नङा होमबा नोंथांमोना प्रुफ होनो नांदोंमोन जे नोंथाङा दंफां गायदों नैबे अमृत बृक्षा आन्दलननि जै होननानै नोंथांमोना प्रुफखौ होनो नांदोंमोन बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दंखायो जानो हागौ दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम बेखौ भिडिअ लाबोयोबा बुंबाय थानाय जायोमोन दंफां गायनायनि 10,000 फैसा होननानै दा माने दंफां गायोबासो नोंथांमोना मोननो हादोंमोन नालाय ओरैनो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि जिहेतु नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन अब्लाबो नोंथांमोना दंफां गायनायनि प्रुफखौ नोंथांमोना होनो नांगौमोन नैबे अमृत बृक्षा आन्दलननि दंफां गायनायनि प्रुफखौ दा बिनिफ्राय आरोबाव जोंहा नै दंफां गायनाया जानो थांगासिनो दङ खै थारिखनिफ्राय जागोननो आगस्टनि 1 थारिखनिफ्राय जागोन होननानै जोङो बेखौ मिथिना मोननो हानाय जादों दै आगस्टनि 1 थारिखनिफ्राय दा बेनिखायनो बे अमृत बृक्षा आन्दलननि जै दंफां गायनायाथ' आगस्टनि 1 थारिखनिफ्राय जासिगोन एबा 1 थारिखआव जासिगोन नालाय दा बेनिखायनो दा बे दंफां गायनाया मानि थाखाय जानो हागौ नैबे 25,000नि थाखाय जानो हागौ होननानै बेखौ बुंनो हायो मानो होनोबा जेब्ला नोंथांमोना दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय एप्लाइखौ खालामनो गोनां जागोन दा बै समाव नोंथांमोना प्रुफखौ होनांनो हागौ जे नैबे आगस्टनि 1 थारिखआव जा नोंथांमोना अमृत बृक्षा आन्दलननि जै दंफां गायनाया जागोन दा बेनि प्रुफखौ नोंथांमोना होनांनो हागौ दै 25,000 फैसानि एप्लाइ खालामनाय समाव मानो होनोबा सिगाङावबो नोंथांमोना 10,000 फैसानि थाखाय दालाय दंफां नोंथांमोना गायनाखै होनबा दा बेनिखायनो बे 25,000 फैसानि थाखायबो निस्सय नोंथांमोना दंफां गायनायनि प्रुफखौ होनांगोन बादिखौ आं मोनखादों दा बेनिखायनो आगस्टनि 1 थारिखआव नोंथांमोना दंफांखौ बयबो गायबानो जाबाय आरो दंफांखौल' गायनानैथ' जाया नङा होमबा नोंथांमोना फट'बो साफायनांगोन जिअ टेगिं खालामनाय फट' नोंथांमोना साफायनांगौ जायो दा बेफोरखौ साफायनानै लाखायोबा मोजां जागोन आरो मानो होनोबा नोंथांमोना डिटेल्सै होनो नांदोंमोन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना माने फट' बायदिसिना दंफां गायनायनिखौबो नोंथांमोना होनांदोंमोन जिअ टेगिं खालामनायखौ दा बेखौ गोसोआव लाखाबानो जाबाय नोंथांमोना जे नैबे 25,000 फैसाखौ मोननो थाखायबो नोंथांमोना नैबे दंफांखौ गायनांगोन होननानै दा बेनिखायनो दंफांखौ नोंथांमोना गायबानो जाबाय मोजाङै आगस्टनि 1 थारिखआव गायनाया जागायजेनगोन एबा जागोन बेखौ मिथिना मोननो हानाय जादों दंफां फुलि बायदिसिनाथ' नोंथांमोना मोननो हाखागोनखा दा बेखौ नोंथांमोना कालेक्ट खालामनानै दंफांखौ गायनानै जिअ टेगिं नोंथांमोना खालामना दोनबानो जाबाय नैबे अमृत बृक्षा आन्दलन बे स्किमनि जै जोंहा दंफां गायनाया जागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय दा बेथ' जाहैबाय नैबे दंफां गायनाया दा बिनिफ्राय बिदो नैबे अरुणोदय स्किमनि जोंहा मा आपडेट ओंखारना फैदों दा नोंथांमोना गासिबो गोसोआव दंखायोमोन आंबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरखादोंमोन नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना आगस्टनि 3 थारिखआव मोननो थाखाय गासिबो गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनानै लाजोबनो नांसिगौ जुननि 3 थारिखनि बिथोराव होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन आरो बेबादिनो जोंहा नटिसआबो ओंखारना फैदोंमोन अब्लाबो दा नोंथांमोना गोबाङानो माने लिंक खालामना लायाखै आरो सोरबा सोरबा नोंथांमोना लिंक खालामनानै लादोंमोनबाबो मा जादों नोंथांमोननिया लिंक खालामना लादों होननानै नोंथांमोना जेनेबा सानबाय जानो हागौ
मानो होनोबा नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै डकुमेन्टस बायदिसिनाखौ होबाय आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामदो होननानै दा बेवहाय नोंथांमोना गोबानो सानबाय नोंथांमोननि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय होननानै नाथायबा रियालिटियाव बेबादि जायाखै गोबांनियानो नोंथांमोननिया आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जायाखै दा जायनि जाहोनाव मा खालामदों अफिसियेल बिथांमोना आधार सिडिं केम्प खालामनाय जादों दा नोंथांमोननि खाथि बबा बिसिडिसि अफिसाव बबा पन्चायत अफिसाव बहाबा गामियाव बहाबा एरियानि सकफोराव दा बेहाय माने मा होनो आधार सिडिं केम्प खालामनाय जादों जाय केम्पआव नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामना होनाय जादों दै दा बेनिखायनो बे चान्सखौ नोंथांमोना रावबो ओरैनो थांहोनो नाङा जुदि नोंथांमोननि बिसिडिसि अफिसावबो एबा बबेबा मोनसे जायगायावबो जुदि आधार सिडिं केम्प फैदों होननानै जुदि मिथिना मोनोबा दा नोंथांमोननि बे आधार कार्डआ जुदि बेंक एकाउन्टजों लिंक जायाखैबा नोंथांमोना बेहाय थांथारबानो जाबाय आं मानो होनोबा नुनो मोननाय जादों दायो गोबाङानो नोंथांमोना नैबे आधार सिडिं बे जा जोंहा केम्प सोलिगासिनो दं दा बेवहाय गोबाङानो माने थांनानै लिंक खालामनायखौ आं दायो नुनो मोननो हागासिनो दं दा बेनिखायनो नोंथांमोननियाबो निस्सय सोरनियाबा गोबांनियानो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जायाखै जानो हागौ दा बेनिखाय नोंथांमोना गासिबो माने लिंक खालामना लाहैगोन आरो बे केम्पआव नोंथांमोना नुजाथि हैनानै डकुमेन्टसखौ लांफाबानो जाबाय नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ नोंथांमोना लांनो नांगोन बेंक पासबुकखौ नोंथांमोना लांफाबानो जाबाय दा बेफोर डकुमेन्टसखौ लांफा आधार कार्ड पान कार्ड बेफोरखौ लांफाबानो जाबाय ओरैनो माबा हिसाबै आरो रेशन कार्डखौ नोंथांमोना लांफाबानो जाबाय दा बेखौ आं बुंहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो नैबे खामानिखौ गोख्रैनो मावनानै लायो जाहाथे नोंथांमोना आगस्टनि 3 तारिखआव फैसाखौ मोननो हायो बारा गोबाव सम गैला सप्तासेल'सै दा बेनिखायनो बेखिनियावनो जुदि नोंनि बे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जानानै फैयोबा जुदि बे आधार केम्प जा जोंहा खालामनाय जागासिनो दङ आधार सिडिं दा बेवहाय नोंथांमोना थांनानै जुदि नोंनि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जानानै फैयोबा नोंथांमोना आगस्टनि 3 तारिखआव 100% अरुणोदय स्किमनि 1250 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौबा नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय दै दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम नैबे आमृत बृक्षा आन्दलन बे दंफां गायनायनि बागैबो खोन्थाहरनाय जाबाय आगस्टनि 1 तारिखनिफ्राय जोंहा दंफां गायनाया जागोन दा आधार जोंहा अरुणोदयनि आधार सिडिं खालामनाया सोलिगासिनो दङ दा बेखौबो गोख्रैनो नोंथांमोना गासिबो मावनानै लागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो बे आपडेटनि बागै मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों